Hi guys, welcome to back my channel. नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। गामियाव ओंखाम संग्राफोरखौ रायज्लायनानै दोनखानो हादों। बायसान्सनि सोरबाफोर हाबा जाब्रबनानै फैयोबा माबा केन्सेल जायिनि आरो जोंहा नै साजायनानै दोनखाजोब्बाय। दा फैगोन आरो 5थासोआव फैगोन बिसोरो। मा जानाय दे बेयाव देबो देखोलै गाबनायखौ देखो नांगौ आलाय बोलालाय औ Anolah. Deh. Ai đây. Ai đây gila hai. Hi guys. Hah? Hi guys. जोंना आलासि फैनायदों। जोंना आदै जोंनि हाबा जागोन नालाय ओंखायनो नै साजायखाबाय नै बिफां नायनो दंफां बे साजायबाय आरो दा आलासि फैनो नागिरदों सियार जमा खालायबोजोब्बाय आरो नै जों दा माबा दै लायनो नागिरदों आरो आदै आबौमोननि न'आव नैबेलाय फैबाय बाल्थिं लानानै बाल्थिं नै बेबायदि बाल्थिं बायदि बिल्डिं दं आरो नै आजावबाय Hai. नै Dia jawabnya. दा नै जमा जाबाय आरो दा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दे दा जागायजेनसै दा सियारखौ माबा आं देखायग्रोसै आरो दे थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि लोगो हिलिजा दंफैयोमोन आरो दा थांबाय बे दा आवगोलनो थांदोंमोन बे स्कुल माबा लोखि फुजा ना मा मोनथाय बिलुन माबा माबि फानग्रायाव मा मोनथाय मिथिला बावबाय दे लोगोफोर गोबाव जाथारबाय नालाय आंना फोथाया नै बन माबा माबि बनबो खालामजायो आरो बेखौ आं होनखांबाय ओंखायनो दा जों बथलखौ नै लाबोखांबाय दै सोनानै दा दोनसै आरो नैबेलायसो रज'जोब्बाय मैयानो हौवाया नुबाय लोगोफोर नुदोंना नुवाखै नुबाय नै सियारा जोबजोब्बाय नैबे आयं हिन्जाव
आयं हिन्जाव आइ हौवाखौ खिन्थाखांबायथ' आंनाव आइ हौवाखौ खिन्थाखांबाय खोनाखांबाय जोंना नै बहा सोर लाबोआ नोंसिना सोर जोब नै जोंना हादैजों दाउआ हाय होनहरदो हाय होनहर खुलुमबायसो दा नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंना गाखोग्राबो दङ आयौ गाखोनो रोङा आरो दा आं मबाइलाव नायनानैसो खोमसि जोबनै कारेन्टआबो दाबो होआखै आयौ नुवालै बेयाव जोंनि न'खौ देलायनो आं दा जोङो जोंनि न'खौ देखायनो नागिरदों आरो लोगोफोर नै जोंना न'खरानो मारै दङ नैबे बिसना आरो नैबे हाबानि माबा जोंना हौवासो आरो ओंखायनो नै बे उन्दुग्राया फिसा दाहाय लाइट होबा खिन्थाफिनसै आङो लोगोफोर दा गाज्रि दाखोमोन मिथिबायना आंबो नोंसिनि लोगो जागोन आरो सोर नायो नाय आरो कमेन्टआव लिरनानै हो मोजां नोंनि भिडिअ'बा होननानै लिरनानै हो जोंना न'आनो बुंफबनाय जोब नै आयनायाबो नै फांखायाबो आरो नुवाखै आं फांखाखौ देखायथ'ला आरो नै फांखाखौ नुफाबाय नै जोंना बिसिनाया लेथ्रायैनो दं जोंना इसोरा नै बेखौ देलायफा स्कुलाव हेपि चिल्ड्रेन्स डेनि मोनदों चक्लेटबो मोनदों आरो जाबाय बेखौ आङो आरो मोनसेबाव आरो नै बाहाय दंबावो नै आइ हिन्जावमोननि आइ हौवामोननि देबा नै जा मोजां नै रं फुनदों जोंनाबो रं फुनदों आरो नोंसोर नुखाजोब्बायना मबाइलावनो मा चार्जार मिथिबायना चार्जार लायनो आइ हौवानो आरो फैथ' नों फै नै नाय बेयावनो दं नै बेलाय चार्जार नागिरदों आरो जोंनिया बिनिया जाला आरो मबाइलनि चार्जारा गैया बेना नै दा न' गाहायखौ देखायसै गाहायाबो मोजांना जोंना कम्पासटा गाज्रिखौ बेयाव दोनफैबाय आरो दा टिभि रुमखौ देखायनोसै आरो टिभि रुमनि बेयाव माबा देखायाखै आरो दाय देखायफिनसै लोगो दा गाज्रि दामोन दहायनो बुंखाबाय आङो टिभि रुमा टिभिया बैहाय दं आरो नैबे टिभिया जोख्लोबनानैसो दं रिसार्ज गैला नालाय नायला सेन्देल आयु जोंना ओंखाम संग्राया नायदो नोङो सोंजायो आरो नैबे दारामदै 17 टाइमा आलदा दां नै हरदों खावलायाव आंना मेगनावसो केनवासआवसो केनवास मा केनवास जाखो केनवासआवसो आखिनांगौ केनवास आयु आर्ट क्लासाव जोंनो केनवाससो माबानांगौ आरो कम्पिटिसन दङ सेटारडेआव ना हो सेटारडेआव नामा सेटारडे ना मा खिन्थाबावलाया बे मबाइला नायदोंना
nang khalambang ano naik dia rezeki video please on mana senada ini waiting dong ada nih nih jengna semai sampai nih jengna jengna mama dong jengna yang nasi mami mana yang sih phải nè này mai không có khi đắng ăn lục khát gì hơn được ra này alu kan ăn nhiều đương nhưng tasty chắc này được chắc này cũng như nào lama kali mau kayak kan kayak lah kesuau apa nih nang lara ang sera pada thane tapi ma mami kapci ada ayo teh balik ke dah sing dan cari mama bikin telara sorry malah bikin cara ini video kanไม่ไปถ่าย